अच्छा मेन तेनी रो आनंदबाजार जे नॉर्थ त्रिपुरा जे फाइमानी तामनि बाइक फाइगा आबनि तो किसा साइड में नाइदी जतनो पहिला तिनी ट्रिंग बिसि कताल ना तिनी तमासा ट्रिंग नि तिनी फेस्टिवल हुनै जतो सेलिब्रेट खाइ दंगो अंके अब तो को कबां मा साजानाय दं ट्रिंग न तो यहे बिना को से बिना तिनी ट्रिंग नि साल हुनै जतनो सेलिब्रेट खाइ खाकसां मा तिनी हरनि सिमी पालायनाय दंगो तिनी ने 22 डिसेम्बर न जों ट्रिंग नि काइसा फेस्टिवल हिसाबै गै ट्रिंग नि बिसि कताल हि पालायनाय दं आमने बागै जतनो अरनि कामिनि ते सारा त्रिपुरानि जत लुकुनो पहिला ट्रिंग फेस्टिवल नि खाकाहाम ते चौबानि सिबायाफोर नंबर 1 नंबर 2 जों तिनि आरो फाइमानि खांखांके सिनि थांनाय काइलाइबारि सिनि तामसिनाय इको सिनि जामरिकताल सनजिब्रियां बनि काइलाइबारि ओ जों एमन प्रॉब्लम नुखा जे बनि पान्दादिनो बसुवाक सिनि रिटिनि बास न पालायनानि बाङै सुवाक नायथानिगो बनो सापुं लकापो तंग जाखा अंका आफ्रो जों अकगनो खानागै लोगो थाङै पिएसओ थाङै बरनि बेबा काबनो काहाम क्लाइ स्राइ स्राइ क्लायै हरमानि परे बरनि हरो प्राय 5टा समयदो बरनि पान्दानै एगा बनि परेके बरक नुखुंनिंगै बरकानो कसार हरखा बेदा निनि बागै जोंहासो काहाम तरफ्लाय हेल्प मागै पान्दा बलाय कि बिरमानि जराव जोंनो हेल्प खायफमानि बाङै नों सिनि अरो फायै वाइसा मानजाक फायदि मालाय लायनाय सिनि लायनाय जों जत नुखुं कायसा ओंखाय तिनि रबो सानडे ओंखाय सानडे ओंखायनि निबो फ्री डे दंनाय ओंखायनिबो फ्री डे नतिनि आबनि बागै बरक रिहर मारि बाय कबको मानि बाय आंबो बरकना बेलायखेन नायना मुसुखा बरनि नुखुंनि बरक रबय मालायना मुसुखा आदिनासो बिरमान नुकमानि बागै आनिबो खाक खेनेम खेने नों थांखा आबनि बागै बरक बाय मालायनि बागै चिंतिनि अर सफाय दे जत बाय पालबाक्सा कि मु मालायखा बरक कामिनि सग्द्रि ताखु बुखु क्रिसिनि सोशल वर्कार जत बाय पालबाक्सा कि मालाय बेलाय खाकसां माखा इनका एता कैसा का जा आपरो जे कांचनपुर पीएस जे ओसी ये तुम खाना खा आपरो खाना माने बगे माने स्वाद माने बिया रोम खा माने 3 कार्टन तो तब तासुन गराव बिनि तामों खा एक्शन दं खाना बाय के आपन तो किसा आबने दाइदे आंगरनि प्रॉब्लम न नुखा जे पान्दानि बाङै स्वाक पाइलायमानि आबनो बरक बरम खा ते स्वाक बरम खा हनै एके बरनि पान्दानि बाङै पाइमानि पान्दानि बाङै बरमे फेवरेट हरखा बनि परे निरंनि लुकु बरक सोसाइटी बरक ताम खालाय का ताम लेखा आबनो तां सबो नाया आबानि आरो साथायबो करे आनि साथाय खांके पान्दाव डिस्टार्ब माखाया पान्दानि बरक मा दाखि पियोगै हरखा आबनि बाङै आदिनो जे बरनि पान्दा कसां के पाइमानि आबनो आं बेलायके हामजाखा लेरिफानो तो फानो बरनि पान्दांखा केबा अमते के जे तामसिनाय बरक काहाम रंनि बा काहाम प्रोग्राम रंनि बागै हथार साखलायgi बरक अमते के हेरेसमेन्ट खाइमरक बेलायके गथ गया साया अब हाय दुबारा तां खंहनै आं आरोबो साबगो ता जतनो साफि गते वैसा जाते अमते हाय मिस्टेक तां नायथौ आबनि बाङै तामुंया अब नुखुं बरक रबो तै कुनु फानो मुसा खाइयाना तै सोसाइटी नि बरक रबो तै मुसा फानो कुनु खाइलायलियाना जां माने इंलाय पेखना अब हाय क्लायgi ताबु जरा तै मुसा फानो पक बांलाय माने ले नुब्रिगा हाइसिं चुन खाना माने मेदाम जिनि त्रिपुरा सानि बागै लोन बा सेंट्रल बा स्टेट गभर्नमेंट थिं दं माने अब ताम बुमा बुन तो अब कबां मा लोन अब किसा बाय कक साबाय मै कबां मा स्कीम दंगो आ स्कीम कतर नि खां स्टेट गभर्नमेंट नो स्कीम दंगो मुद्रा लोन दंगो साबलम्बी लोन दंगो तै पीएमईसीपी दंगो अमाय के कबां मा लोन दं जेता चिनि क्लास 8 पास के अब बेलाय के सिवानि नां सिन सोसाइटी गो जों कबां मा बरक साख्रि न लासिन दंगो माध्यम पास के बीए पास के अतस साख्रि माया क्लास 8 9 10 डॉक्टर बरक 1 सको सिमाया जे साख्रि मानाय हनै आबने बगै बरक तै उपाय रुगिया अंगै बेकार खलाय दंगो अ बेकारनि जराव कबां मा बरक लामा करनाय कर बाक्सा बेकारिया फानो आबनो सियानि बाङै नागै माया इंगा आबनि बाङैनो क्लास 8 पास खांखेनो जों गभर्नमेन्ट एनी स्कीम हागैनो जों लोन रगनागै बिजनेस खाइमानो इंगा आबनि बाङै सिनि कामिगो सराइरक जरा 8 पास बोरै थुं सलां थुं मितना रबाय 8 बोसोरनि उरदे 8 पास संखेनो बरक जे कुनु बिजनेस खाइमागो नों कन्दिनानि बिजनेस दखान खाइनानि बिजनेस अथवा नों कम्पिउटारनि बिजनेस हायकबा नों ग्रोसारिनि जे कुनु बिजनेस हायकबा इंडस्ट्री खुलगै मानो आबनि बाङै सुदो 8 क्लास पास नां माने ग्रान्टर सारा 10 लाख नि तक 20 लाख जरा तैनो 20 लाख नि से जरा तैनो ग्रान्टर करिन मानो फियाबासिनि बरक सियांके तां बेंगो थांके साख्रि गोनां ग्रान्टर तो बिदि जागोन अब तैखलागि साख्रि गोनां रबो ग्रान्टर गो सेरा गया ते ग्रान्टर सिनि साख्रि गोनां मान थयाखलागि लोन रो खबां मा केबिं जागोन आरो बाङै सिगै जों मा बासानाय सिनाय बरक बाय जों गाइडेन्स मानानाय इकारा ते केबिं फायांनाय सियाके साइसुं मा खायखांके थंजागो मागुरि सिनाय बरक गाइड खायमानाय करिन खायके आरो बाङै सिगि बासारि ते सियां खांके जों जुगाजुग जतनो बेकारता तुंगली ताबक ते कैसा पाइथागो अकगनो कसारनाय जतनो सिनि ओ त्रिपुराहानि youth रो अनएम्प्लॉयड youth
गोबां मा बरक जों सामंक्रै बेकार थाङो गुवाहाटी थाङो बेंगालुर थाङो हायद्राबाद बैनियावनो तामनि थाङोसों ओ जे हटेलाव माइरं खाति सुवानि मानो रेस्टुरेन्टाव फैदे तंनानि मानो जों सामंनाय तुबै थाङो अथ'स जोंनि हावनो जोंनि हानि बोसोराव बर'नि बख्रमनि बाजेट कोटि कोटि फाय दं अथ'स जों आबनो नावानि नोंया आबनो फुनुबै नारो मानाय बकरै आबनि बागै जोंनि बर'राव फातारो लेबार रोंनानै थाङो अथ'स जोंनि हाव दंने नों आबनो नों तो इनकाम खायनानैसो थांले इनकामाव हाव दंने खायबानो इनका बाकी इनकाम खायदे नों साख्रि माइना खांके नों बिजनेस खायदि लोन नागैनि बिजनेस खायदि गाहाम खाय बिजनेस खायमानो नते बुनियार फातार थांनाय नों साख्रि मानाय कैसे कैसे टीम खायगि जों लोन नागै कैसे बिजनेस प्रब्लेम खांके आरो नियो निरो 50 100 फेमिली कैसे कैसे टीम खायगि साम खाय थांनि मानो आबने बागै गोबां मा बिजनेस लाइन दङ नों गटारी फिसारी नि नेता होनाय ग्रोसारी कम्पिउटार वा नि नेता राबार ता बिजनेस खायगि राबार तो सिनि पारा पारा नों तंगै दङ 100 जना परिवार दं खांके 60-70 जना राबार खायनै दङ इनका ताव राबारनि बिजनेस काम चलि दङ इंडिया वाज सेकंड लार्जेस्ट त्रिपुरा राबार किन्तु राबार पाइनाय फालनाय बयनिबो सासि ओ हानिबो साओ ज सय राबार पाइनाय र बरनि दाम बसक मा बाव कसारो दालालि खायनैसि दाम कबांको तामनि बागै जों बिजनेस न सियानि बागै खायनानि लामा मायनि बागै आबनि बागै जारा काहाम खलायगै सागबाय थांबा साना मुसुमाय मुदि सागा आत्मनिर्भर भारत सागबाय थांबा सागि जों सागबाय थांबा साना बंग जतो मुसु सागबाय थांबा साना मुसुखे निरक सागथादि जोंबाय जुगाजुग खायदि सियानो सिदि ते हामारि नादि जतनि बागैनो ओपन फर ऑल जतनि बागैनो साख्लायो अरनिगो ओ मा पाताल किन्यानेर थांके बनि पार्टी दि हनजागनो पाताल किन्यानेर थांके बबायदे आं ताम होनाय आगे बाक्सा बरगो तंगो आबो तिनि मा सानाय आगे पाताल किन्याने गुबे खनाय र आनि ऑफिस थांग्रा गिया तांदि तालासिरि ताकिरिदि निरक मिस गाइडिं खाताबो ठीक गाइड फाइफिदि बाक्सा बक्स थाङो लासि टटै फैनो थाङो बरनो मा सागो निरक लामा करमानि किफिलै फैदि तामनि लासिबा पाताल किन्याने नेव सालसा दिनो सिनिया किरिखा फाइखा ओंखानो ताम होनाय गुबे खनायखा किन्तु नेव ताम मानखा गुबे खन ताम मानखा बा हामारि मानखा ना तिपा हा ग्रेटर टिप्रालेन मानखा ताम मानखा सरि गाबनि बागै सागबाय सा केबें लाइमानि लामा वता थाङि नों माइ यां खांखाय सुरंदि सिदि नादि पाताल किन्यानि बिसिंति ताम नाइमान आबनो नानानि बागै पाताल किन्यानो ताला सिदि ताब ताकिरिदि हामजा मानि बखाबाय फुइतो बाके फाइदि आबनि बागै जतनि बागैनो ताबुक जरातै सिं गोबां मानो ट्रेनिं रो रोइतमु रिगनाय दिसा टागनानि ट्रेनिं रोइतमु ट्रेनिं रो बाइके बरंनो लोननि व्यवस्था खाइरनाय आ हाइके ताबुक सोलितमु तै गोबां मा बरं लोन एप्लाई खाइतंगो माइन दतंगो माना मुसुके फाइदि मालाय दि तैनो मोनादि सियानो सिरोनानि बागै पाताल किन्या 24 घन्टा नि बागै ओपन हामबाय गुबे खनता मानखा बा हामारि मानखा ना तिपा हा ग्रेटर टिप्रालेन मानखा ताम मानखा सरि गाबनि बागै सागबाय सा केबें लाइमानि लामा वता थाङि नों माइ यां खांखाय सुरंदि सिदि नादि पाताल किन्यानि बिसिंति ताम नाइमान आबनो नानानि बागै पाताल किन्यानो ताला सिदि ताब ताकिरिदि हामजा मानि बखाबाय फुइतो बाके फाइदि